मा खालायदों? बाजै थास' बिबार सायदों। थास' बिबारखौबो नै बेजोंसो जागोन दाना। अभी थोड़ा सा हल्का फुल्का गांव एरिया पहुंच रहा है। इधर देखो खेत कर रहा है, बहुत बढ़िया बढ़िया घर। देखो रास्ता वगैरह कैसा कैसा बन रहा है, अच्छा अच्छा से पेड़ पौधों अच्छा है यार, जगह बहुत अच्छा है। देखो खेत लोग कैसा है, बढ़िया लग रहा है देखने के लिए, बढ़िया लग रहा है, बढ़िया लग रहा है। अभी पहुंचने वाला है एक जगह पे। अभी देखो एक जगह का कैसा है, गाय का पायखाना खेत में लगाने के लिए कितना खट्टा करके रखा है अच्छा से। ओ बंगला, बंगला है बंगला, बढ़िया से जाऊंगा। देखो अभी पहुंचने वाला है, कहाँ भी पहुंचेगा पता नहीं। ये रास्ता कभी भी आया भी नहीं हम लोग, ये फर्स्ट टाइम है। घर बना रहा है अच्छा से, मस्त बढ़िया लग रहा है। खजूर का खेत था वो, खजूर का बागान, दुकान है इसमें। पता नहीं कितना टाइम लगेगा मेरा घर पहुंचने के लिए, बोल भी नहीं सकता है अभी। घर अच्छा से बना दिया, अरे पेंटिंग भी लगा है, फोटो भी डाल के रखा है। हाई वोल्टेज करेंट, बहुत बढ़िया लग रहा है। कहाँ पे पहुंचेगा पता नहीं, लगता है थोड़ा सिटी मिलने वाला है। सिटी मिलेगा तो अच्छा लगेगा इसमें, बहुत बढ़िया। ओ ओ अभी हाँ वही होगा शायद मेन रोड। हाँ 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 हाँ, करेक्ट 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 करेक्ट, ये है हो गया मेन रोड। दोस्त लोग अभी मैं वीडियो इतना में एंड कर देता हूँ, तब तक बाय बाय, मिलेंगे नेक्स्ट वीडियो पे। यहाँ पे रख देता हूँ, ठीक है, ओके बस। हाँ थास' बिबार बढ़िया है। थास' बिबार नै बे जोंनि थास' बिबार फानगोनबो जागोनबो लोगोफोर। बे आंनि गारि, बै आनाननि ओमफ्राय मामानि सोद्रोमसानि गारि बियो। हिनजावजों गोसथोनाय सिख्लाजों दिनै थास' बिबार लाबोनानै होफैनो हायाब्ला चेलेन्ज खालायजाबाय बेस्रा, दिनैनिफ्राय ब्रेकआप होननानै। बेखायनो दा बेस्रा उफाय गैया, लाजिनाय आरो गिनायजोंनो गारजानो गिनानै ओरैबायदि थास'खौ नै बिसिम खाबाय, सिङाव हाबनानैबाबो खादों आरो दा ओरैबायदि नायदो। चेलेन्ज होदोंलै आंखौ, साइजखौसो लालायबावदों, ओमफ्राय डिजाइनखौसो। सेगरा आलायजाया खाजाया, जाम्बानि खियाव थाम्फै बाया होननाय जागोनलै नोंसिना लोगोफोर। जों ओंखारलायबाय मोनसे जायगा, बरिया। गारि फैदों गारि फैदों गारि फैदों, गारि बरियानो लोगोफोर। ओरैबायदि जायगा ना, नै जा इन्टारेस्टिं जायगा बियो, नेसनेल पार्क एरियानि। माने बेयाव मोसा मुफुर ओंखारो, बेखायनो फेन्सिं लागायनानै दोनजोबदों, कारेन्ट सर्ट, जाहाथे सर्ट नांनानै थांफिननायनि आरोना, बिसोरखौ लागायना दोनदों बरियानो। लामाया नायदो, मेन रडखौ फिसाब्लाबो नोगोद हेभि बानायना दोनखादों आरोना, रोजानो डाबलनो।
बिराद मोजां बेफोरबायदि जानांगौ लामाफोरा मोसा मुफुरखौथ' नुलांनायबा मोजां जागौमोन एसे बाहेरायाव दाथ' नुनाय नंला अब्लाबो थांगासिनो दं जोङो सालायनानै बरिया नै बेयाव गेट दंमोन मोनसे सिफायबाय आयौ लासैसो सालायनांगोन दे मैदेर ओंखारो नै बेयाव मैदेर पिक्सार होना दोनखादों बै सिङावनो आरोना मोसानि एरियाया नेसनेल पार्कनिया मेन गारिजों लांनानै नायग्राया बे सिङावनो आरो लामाफोरखौ नायलांदो नै बेसेबां बरिया ओरैबायदि बिसोरो भिडिअ खालामबोगासिनो दङ नै गोजौ अन्थाइ बावसो हनै गासिबो बेफोरो जायगाफोरा ओइ मामा मोजां आरोना फरेस्ट एरिया बिराद बरिया दंफाङा जाम्बु दंफांसो ना मा दंफांसोलाय मिन्थिला जा इन्ट्रेस्ट आरोना बेफोरबायदि आरो जा मोजां जायगा दंफां लाइफां ग्रोम ग्रोम सालाखौ बाराबो जि बारदोंलै बेफोरबायदि जायगायाव फैनो मोननांगौ मारा मोजां आं बेयाव एलबाम खालामनो फैगोन एलबाम खालामनो फैगोन बेयाव एलबाम बरिया नुखादों नैबेयाव न' एन्ट्रि लिरना दोनदों बेयाव हाबनाङा होननानै लामा बरिया फेन्टास्टिक लोगोफोर